खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसाम सरकारजों फिन बर'नि इन्टारनेशनेल गेलेगिरिफोरा नेवसिजाबाय एबा नेग्लेक्ट खालामजाबाय। भारतनि क्रिकेट गेलेगिरि आसामनि उमा छेत्रीनो आसाम सरकारा 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय आरो बे फोसावनाया गोजोनथाव। नाथाय मोनसे सोंथि, बर' हारिनिफ्राय दिनैसिम गुबुन गुबुन गेलेनायाव नेशनेल इन्टारनेशनेल मेडेल देरहाना भारतआव रायजोआव गोग्गानाय लाबोनो हाखांनाय सासेबो बर'नि फिसाफोरनो मानो गरसेबो रां अनसुंथाइ होनो हाया? भारतीय आइजो जोलुर हान्जानि केप्टेन अपुर्न नार्जारी, भारतीय हौवा जोलुर हान्जानि गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथांमोननो मानो दिनैसिम गरसेबो रां अनसुंथाइ होनो हाफेराखै? बियो मोनसे गेदेर सोंथि। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ भारतनि नखर मन्थ्रिया फोसावनाय लेखायै 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनाय आरो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरनो एसटि हेल्थ मोनथायखौबो फैगौ गोजां बोथोरनि बाजेट सेसनाव लाबोनांगौ आयदाफोरखौ लानानै जइन्ट डिरेक्टर ए.के. मिश्राजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया सावरायनाय जायो। बिथाङा जाय आयदाफोरखौ लानानै सावरायदों बेनि सायाव थाबैनो मावफुंगोनखौ गोसो गुदुंनि खोथा होयो। समाज सिबियारि जिसया समफ्रामारिनि दैदेननायाव बारग' एनडिपि, एनएलपि, बनसु आरो गुबुन गुबुन आफाद जथायै थांनाय हराव सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे माखासे देहा फालांगिरि आइजोफोरखौ हमनो हादों। बे गाज्रि आखुनि सुबुंफोरखौ बङाइगाव ओनसोलनिफ्राय हमनो हादों। हमखांनायनि उनाव ड्राग्स फालांगिखौ बङाइगाव पुलिस बिफाननो गथायनाय जायो। मख'नो गोनांदि गोख्रों समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा समाज दैदेनगिरि, सोलिफु सरकार आरो बर' माहारिनि गासै आफादफोरखौ गावसोरजों मोजां हाबा मावनायाव समाज फोसाबनो नागिरनायाव मदद होनांगौ होनना गोख्रोङै खावलायदों। समाजाव गाज्रि खामानि मावग्रा आरो ड्राग्स, जौ फेग्रा मुवा बाहायग्रा लाइमोन आरो देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ सांग्रांथि होदों बारग' एनडिपिफोरा। जुदि बेबायदि गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थायाब्ला इयुनाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुंथियो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान सोसननो दाबि दैखांदों। मैया बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बड' डिपार्टमेन्टखौ सोसननांगौनि थाखाय मडार्न इन्डियान लेंगुवेज एन्ड लिटेरेरि स्टाडिजनि हेड अफ द डिपार्टमेन्ट डक्टर अमिताभा चक्रबर्तीनो गोसोखां बिलाइ गथायो। डक्टर अमिताभा चक्रबर्तीया एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दाबिखौ नायनानै इएसिनि सिङाव बड' एमएलखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज एन्ड लिटेरेरि स्टाडिजनि सिङावनो देग्लायनिफ्रायनो जागायनो थाखायबो एबसु आरो बर' थुनलाइ आफादनो खोथा होयो। गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे गुवारै सावरायनानै दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बड'खौ फोरोंनो थाखाय गेस्ट फेकाल्टि थिसननाय, दिल्ली मुलुगसोलोंसालियाव अरायथा पस्ट सोरजिनो थाखाय मुलुगसोलोंसालिया सरकारखौ खावलायगोन आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफादाबो एचआरडि मिनिस्टारखौ नारसिननो थाखायबो थांखि लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।